जोबोद दुखुनांथाव मैयासिम बेरायनायाव माने दै बानाया गैयामोन खिन्थु दिनै हरनि जोबोद खरा अखा हानायाव हरसे अखा हानायाव दिनै टाउन पुरा क'क्राझार सोहोरानो लोमनानै दङ दै गासिबो वार्डआव जों फुंनिफ्रायनो गिदिंदों 10टा वार्डआवबो जों गिदिंदों फ्राय गासिबो वार्डआनो माने बे नैबे दैबानाजों बयहाबो एफेक्ट जादों दा बाहाय जोङो गासिबो नायगिदिंनानै बेखौनो जोङो माने रायजो राजानिसिम थांनानै बेखौनो जोङो सोंहैदों उद्देश्य लाहैदों जे माबायदि अबाहायबार माने शिफ्टिं खालामनांगोन नामा जायगाखौ सोलायनांगोन नामा दा बेखौबो जों रायलायबोदों अबेबा जायगायाव ट्रिपालनि खोथा होनदों अबेबा जायगायाव रिलिफ दा ओंखाम संनो हानायनि अबस्था गैया बाहाय जोङो नंखायनो गासिबो वार्ड थांनानै जोङो जोंनि साइडनिफ्राय क'क्राझार मिउनिसिपेलिटि बर्डनिफ्राय बेसेबांखिनि मदद होनो हायो बेखौ जोङो सेस्था खालामदों नाजादों आरो लोगोसे जों सार्कोल अफिस आरो एडमिनिस्ट्रेसन माने बे आसाम स्टेट नेशनेल डिसास्टार डिपार्टमेन्ट फिल्ड अफिसारफोरजोंबो जों जिरायदों आरो जोङो खावलायो नैबे नोंसिनि नैबे मेडियानिफ्रायनो जायहा माने गोर्बोबती महिला आरो जाय गथ'फोर उसुबिदा जाहाथे थाब खाथिनि नैबे हस्पिटाल बयनिफ्रायबो खाथि हस्पिटालाव जाहाथे गावखौ माने थाहैयो बा माने बेबस्था लाहैयो बेखौनो जों सेस्था खालामदों जोबोद माने दुखु मोनदों जोंबो आरो फैगौ समावहाय जाहाथे नैबेबादि दैबानानिफ्राय जोङो क'क्राझार नोगोरखौ बासायनो हायो बिनि थाखायबो जों प्लेन पलिसि बानायदोंमोन नै साननै आवगोलसो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बिथाङा ओरै माने एक्सपार्टखौ लानानै रायलायनानै बेखौ थाबनो नैबे प्रजेक्टखौ साबमिट खालामनांगौ होनदोंमोन आरो जों देग्लायनो सेस्था खालामदोंमोन खिन्थु हास्लाबियाव माने बेखौ जोङो माने मोगा मोगि जानांबाय आरो जाहाथे फैगौ समावहाय जोङो मावनो हायो बेखौ जोङो जोबोद नाजागोन जाहाथे रायजो राजाखौ जों हानाय मानेखौ जेसेबांखिनि माने सुबिदा होनो हायो बेखौ जों नाजागोन गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासिनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन